दिनै मार्च दाननि 29 अक्ट' बे दिनाव जोंनि गामिनिनो गासिबो रायजो राजाया बेवहाय नुजाफैदों। मानि थाखाय होननानै बुङोबा गिबियाव थांनाय MP इलेक्सननि थाखाय मानिजाथाव बे बामोनगाव गामिनिनो बिसया सुमफ्रामारि बिथाङा जोंनि नैबे सिडली नोलोबारि गामियाव नुजाफैनानै इलेक्सन केम्पासखौ लानानै नुजाफैदोंमोन। बेवहाय गासिबो रायजो राजाया हिन्जाव हौवा ओंखारनानै जोङो बिथांनि गासिबो बिबुंथिफोरखौ खोनासंदों। लोगोसे बिथांनि बिबुंथिजों लोगोसे जोंनोबो गासिबो गोनांथिफोरखौ होजोबगोन होननानै बिथाङा बुंलांदोंमोन, खोथा होलांदोंमोन। बेवहायनो जोङो रायजो राजाया सुबिदा मोननानै बे समाव गोदो गोदायनिफ्रायनो दहायसो जोंहा मानाव गेदेर जोंनि गामिनिनो सिगांनिफ्रायनो बे गामिखौ दैदेनबोनाय बिथां थगेन्द्र बसुमतारिया बुंलांबाय। बिथांनि बुंनाय बादियैनो जोंनि बे गामिनि गासिबो रायजो राजाया बे क्लाबनि सोमोन्दै सावरायलायनानै जाहाथे बे क्लाबखौ मोजाङै जोङो सुफुंनानै लानो हानायनि थाखाय जोङो दिन्थियो। बे समाव बे क्लाबा गासिबो बायलांजोब्बायमोन आरो न'नि थिङाबो गब्लंजोब्बाय। दा नै बिथांमोन सांबादिकफोर फैदों, बिथांमोनहा गासिबो खेबफैनो हाबाय। बेवहायनो जोङो गासिबो एसे रायजोनि जानानै दिनै आङो बे गामिनिनो सेक्रेटारि जानानै फंनैसोखौ आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनाय जायो। बेनो बिथां सुमफ्रामारि जोबोद समाज सिबियारि जोङो मिथिनो हादों। आरो बिथाङा BPF पार्टिनि जानानै जोंनि रायजो राजानि थाखायल' नङा, गुबुन गुबुन गामियावबो बिथाङा बयनोबो सहाय होफैदों। दा बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बिथाङा इयुनाव गावनि थांखिखौ जाफुंसार होनो हायो। बिनि थाखाय जों बिथांनि सायाव दिनै आङो रायजो राजानि जानानै साबायखर बावनाय थाबाय। जों दिनैनि बे क्लाबखौ मेरामति खालामनो सानदों। थांनाय MP इलेक्सननि समाव जा सार सुमफ्रामारि बिसया सुमफ्रामारिया फैदोंमोन लोगोसे। दा बेहायनो जों रायजोआ बेखौ एसे डिमान्ड खालामनाय जाहैदों। सारा एसे अननानै जोंनि बे क्लाबखौ नायबा हामगौ होननानै जों सिगाङावसो आरो माबानाय जादों, खावलायनाय जादों। दा बे खावलायनाय मथे ओमफ्रायथ' 1 मास 2 माससो थानानै जोंनो बे टिमखौ होफैदों, 9 फुट टिमखौ। दा जों दिनै बे टिमखौनो रायजो ओंखारनानै सासे मिस्ट्रि हमनानै जों बेखौ टिमखौ दोननो हमदों। बे जोंनि आलारि क्लाबा आज बहुत गोबाव जाबाय। आंथ' 1958आव जोनोम मोनदोंमोन। दा सिगांनि रायजो राजाफ्राबो जेबो खालामनो हायाखै। जोंनि बे समावबो थाखा फैसा गैयिनि समावबो आरो माबा मा होनो हा रेजिस्टार गैयि थाखाय जों बेखौ खालामनो हायाखिसै। दा एसे अननानै जों बे सारनावनो बिनानै जों बे टिमखौ दोननो नागिरदों। बहुद माने दुखुनि बाथ्रा, जोंनाव समयसायानो जोबा क्लाबनिफ्राय। आरो जोंनाव मोनसे खुब गोनां जानानै दङ। बे गोनाङा जाहैबाय कमिउनिटि हल। BPFनि समावबो जों कमिउनिटि हलखौ बिबायबायदोंमोन। सासे दंमोन, सासे हरनो होनानै, दा बे मानसिया गैला, रुंसारि जालांबाय। दा अब्लाबो जों उनाव सर्ट भबिसआव जुदि मोनफिनबायोब्ला जों माने गामिया खुब गोजोनगोन। दा बे जों दिनै सुमफ्रामारि सारा फैयोमोनब्ला जों बेखौबो एसे हयथ' डिमान्ड खालामनो हागौमोन आरो। दा बे आलारि क्लाबा बे गैयैआनो गैयि जाहैबाय, रेजिस्टारबो खालामनो हायाखै। खुब माने दुखुथिया। रायजो राजाफ्राथ' खुब माने मोजां मोनदों। जों माने जिखिनि खोथा होलांदोंमोन जोंनो, जों डिमान्ड जोंनि एसे खावलायनायाव दा बे सारा होफैदों। जों माने खुब मोजां मोनदों। सर्ट भबिसआवथ' माने बे सासे मानसि जानो ओंखारब्लाबो बा राजनितिकआव बबेबा ओंखारबायोब्लाबो जोंनिफ्राय
अनेक माने सहाय मोननो हागोन जों सहायबो होगोन आरो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।